गुड मर्निं लोगोफोर आरो आगैमोन नै दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। दिनै जाहैबाय जानुवारि 1 तारिख। हेपि निउ इयार बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं नै दुगैखांबाय देलायखांबाय, दा आं थांनो नागिरदों मन्दिराव बोसोर गोदाननि नामै फुजा हैनो। बेयाव मा होनो बागेश्वरी मन्दिराव थांनो नागिरदों, जों फुजा हैनो थांनो नागिरदों। कुन्जुबो थांगोन, ओंखारबाय नै कुन्जाबो। बिलाय हेपि निउ इयार होनदों बयखौबो। आंनिफ्रायबो नोंथांमोनखौ गासिबोबो हेपि निउ इयार जोंनिफ्राय। होमबा लोगोफोर आरो आगैमोन, जोंजों बागेश्वरी मन्दिराव थांनायखौ नायफिनदो, नायदो जों थांनायखौ। होमबा जों मन्दिराव थांग्रोनोसै। मानसिफोरनि लाइना मन्दिराव सफैनानै माबायदि बेसे गोलाव लाइन नै मन्दिरा। बे लामा गेट बारलाङो फिरा। खुनुरुखुम नाजेर नुजेर फुजाखौ होनो मोनबाय जों। ओंखारबाय नै ओंखारबाय फुजानिफ्राय थांनोसै जों दा। अमा बेदर नै आङो मन्दिरनिफ्राय फैनानै संफैदों। जोंनि दिनैनि सानजौफुनि आइटेमा एम्फौ लाथा भाजा, बे जाबाय लाफा भाजा, आरो बियो बोरमा बेदरजों आलुनो। आङो मन्दिरनिफ्राय फैनानै हाखु दाखु जानायखाय संनायखौ देखायबाय थायासै। नै दा जानो लाबाय, ओंखाम जानो नागिरबाय, बेखौ देखायबाय आं। जाखांबाय जोङो दा, जाखांनानै नै जिरायदों, रेस्ट लाबाय दसे। जाखांनानै जि मन्दिराव ओरैबायदि गोलाव लाइन, एकदमबारे मोननै लाइन गेटआनो बारलायो। लाइनानो ओरैबायदि गोबाव, नेबाय थाबाय। ओमफ्राय हाखु दाखु एब्रे एब्रा फुजाखौ होनानै फैबाय। फैनानै हाखु दाखु संफैबाय आङो, ओंखायनो सानजौथारबायमोन, जेबो जायाखै नालाय। सानजौथारनायखायनो आङो संनायखौ देखायबाय थायासै। फैनानै हाखु दाखु संबाय माबाय, जाबाय, जानानै रेस्ट लाबाय। नै दा जिरायबाय, उन्दुनोसैसो दसे। टाइमा जाबाय दा 4टा जालायबाय। दासो जाखांदों, ओंखामखौनो दासो मोनजाबाय। फुङावनो थांनाय, नेयैनो मन्दिरावनो बेसेबा गोबाव। दा जोंना बिनानावाबो थांबाय, बिब'बो थांबाय। बिब' बिनानाव फैदोंमोन नालाय 1 तारिखनि ज' जालायनो होननानै। ओमफ्राय बिनानावाथ' जालाङासै ओंखामखौ, डाइरेक्ट बाहेरा थांबाय। बिब'आ जानानै थांबाय बेहाबो। होमबा जोंहा गाइखेर दय जानो नागिरदों, गाइखेर दाखा। गाइखेर गोखै होनो ना गाइखेर दाखा होनो, मा होनोथाय, जानो नागिरदों बेलासेनि खायद'। नै सासेया जाबाय। उन्दुनानै सिखारनानै मा जागोन मा लोंगोन जाबाय थानानै बेखौनो जाबाय जों। कृष्ण मैखौ मोजां मोनथारोना, खावनानै जाबाय थायोना यशोदामानि, मा होनो यशोदामा बानायनायखौ। ओंखायनो गावहाबो जाबाय थाबाय। यशोदामा दा मोनलाय उदिया जानानै। जाया होननानै माबाबाय, दाना जानो आं जानायखाय जादों। नै आंहा ओंखाम जानोसै, मोनानि डिनार। ओमफ्राय नै मा आंखौ दानि बेयाव दङ एम्फौ लाथा, ओमफ्राय बे बोरमा, ओमफ्य आलु। दहाय फुंनिनो जोब बास फुदुंनानैल' होबाय मामिया आंनो। होमबा आं जानोसै।
Hmm.